Hello logofor, good evening to you all logofor. To nोंथांमोननि थाखाय good evening नि मोनसे माने भिडिअ लाबोलायबाय। To लोगोफोर बे भिडिअआनो नोंथांमोना थांनायाव नायनानै एसेबाबो बुजिबाय जानो हागौ लोगोफोर आरो सोरबा बायदिया नुबायबो जानो हागौ ना लोगोफोर। To लोगोफोर दिनैनि भिडिअ बेनो माने बिजित बर' होननाय सासे सेंग्राया माने हायद्राबादनाव थाग्रा सासे लोगोनिफ्राय माने बिसोर सानैजों थालायखायोमोन ज' थालायखायोमोन। To बियो लोगोनि बे बिजित बर' होननाया लोगोनि माने फन पे मबाइल गंसे आरो बिथांनि चार्जार बायदिसिना लाना खारदों आरोना। बिनि मबाइल आरो फन पे दङमोन मबाइलाव। तो बे फन पेनि फैसाखौ गासैखौबो माने एमटि खालामजोब्बाय आरोना बियो। ओमफ्राय बिनि फनखौबो लाना खारदों आरोना। तो लोगोफोर बे बिनि फन पेआव माने फैसा दंमोन आरोना 70,000 बायदि फैसा दङमोन होननानै बुंदों बिथां गोमाजाग्राया। तो लोगोफोर नोंथांमोना जायनाखि बे मानसिखौ नुयोना बे बिजित बर'खौ नुयोबा नोंथांमोना बे होनाय कन्टेक्ट नाम्बाराव खोन्थाहरबानो जाबाय आरोना लोगोफोर। तो नोंथांमोना एसेबाबो बुजिबाय जानो हागौ थाम्बनेइलाव नायनानै। तो लोगोफोर आं बेखौनो बुंनो सानदों जे जोंनि बर'फ्रा बेफोरबायदिनो गावजों गाव बेफोरबायदिनो खावलायलायो मालायलायो लोगोजों लोगो बेफोरबायदिनो फोथायजालायि जाबाय नायनो हालायलायि जाबाय। तो बेफोरबायदिनो आरोना लोगोफोर बिसोर सानैजों माने हायद्राबादाव ज' खामानि मावोमोन आरोना एखे कम्पानियाव थायोमोन। दायो बे लोगोआ लाना खारबाय आरोना बे बिजित बर'आ लाना खारबाय बेनिफ्राय फैसाखौ माने लाना खारनानै दा बबेयाव दं ना न'आव फैफिनबाय ना मा जेबो मिथिया आरोना। थ' लोगोफोर दाबो खबर लागासिनो बे मानसिया आरो नोंथांमोना माने नुयोबा बे मानसिखौ खोन्थाहरबानो जाबाय आरोना लोगोफोर। मानो होननानै बुङोबा जोङो बर'जों बर' जानानै गावजों गाव हेफाजाब होलायनांगौ नंगौना नङा लोगोफोर। थ' बेनो आरोना लोगोफोर आं बिथांनि थाखाय माने दुखु जादों आरोना एसेबाबो नंगौना नङा लोगोफोर। बिथाङा खामानि मावग्रासोमोन सासे बिथाङा गोजानाव खामानि मावहैयो न'खर गारनानै इसिबां खस्थ'यै थाखा खामायो नंगौना नङा लोगोफोर। थ' दुखु जायो आरोना बेफोरबायदि जाथायफोरखौ खोनायोबा लोगोफोर दुखु नाङो आरोना जोंबो। मानो होननानै बुङोबा एफा खस्थ' खालामनानै बेबा बेसेबां गोबाव खामायनायनिमोन बेनो आरोना। थ' बिथाङा जोबोद दुखु जादों जानो हागौ मानो जाया जानो नंगौना नङा लोगोफोर। थ' बिदि गावजों गाव बेफोरबायदि खालामनायनिफ्राय गोजानाव थानांगौ आरोना जोंनि बर' हारिया गावजों गाव बेफोरबायदि खालामलायनो नाङा। बेफोरबायदि खालामलायोबा जोंनो गावजों गावनो जोङो बरबाद जालायगोन नंगौना नङा लोगोफोर। थ' बेनो आरोना दिनै भिडिअ नोंथांमोननो माने आं एडभाइस हरदों बेखौनो माने आं खबर हरदों आरोना नोंथांमोननो मा जादों मा जायाखै थ' नोंथांमोननो खोन्थाहरदों आरोना। बे बिजित बर'खौ थाम्बनेइलाव होनाय फट'खौ नुयोबा बे मानसिखौ नुयोबा नोंथांमोना खोन्थाहरबानो जाबाय आरोना लोगोफोर कन्टेक्ट नाम्बार होनायाव। थ' बेनो आरोना दिनैनि भिडिअ नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालाम लोगोफोर आरो शेयार खालामनो दाबावथार। मानो होननानै बुङोबा नोंथांमोननि हेफाजाबजों अननायजों माब्लाबा समाव मोनफिननोबो हागौ नंगौना नङा लोगोफोर। फट'खौ मोजाङै नायनानै लाबानो जाबाय आरोना बे सेंग्राखौ मोजाङै मोजां मोनफिननाय बायदि आरोना। थ' बेनोसै भिडिअआ दिनैना लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामनो दाबावथार लोगोफोर। मानो होननानै बुङोबा माने शेयार खालामलायनायजोंसो जोंनि हेफाजाब होलायनाय नंगौना नङा लोगोफोर। थ' बेनो आरोना थेंक इउ स' माच लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय बाय बाय लोगोफोर।